हाग्रामा महिलारि सारा जि सालायदों बिथाङा सालायदों जोंहा बिथांनि सालायनायाव बुंनांगौ गैया मानोना बियो मोनसे पलिटिकेल मेटार जाहैबाय जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जोङो बिथांमोनखौ जेब्ला जोङो मदद खालामनो गोनां जायो जेब्ला जोंनो मदद नांगौ जों मदद खालामगोन खिन्थु बिथांमोननि सायावसो जोंनि बांसिन सोनारो सरकार हिसाबै बेखायनो जों बिथांमोननि खुंनायनि बेलायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै नैबे सोनाब कालाइगाव बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय भुयाघाट बेवहाय 4थि बोसोरारि सानखौ बिथांमोना जथुम्माखौ खुंदों आरो बे जथुम्मायाव आंखौ बिथांमोना गाहाय आलासि महरै आरो बेवहाय फैनानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बे हालामाव गोबां बर' फिसाफोर दं नाथाय बिथांमोना दिनै बर' रावखौ बारा रायज्लायनो रोंबा अब्लाबो बिथांमोना एसे मोजां मोनसे जथुम्माखौ खुंदों सानस्रिनाय हाबाफारि आरो बेवहाय आं नुबाय जे गोबां माने रायजो राजा बाहागो लादों आरो बेरगाव जिल्लानि गोबां माने सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों। बे मेलावनो बिटिसिनि गोदानै थिसनजानाय डक्टर दैमारि बिथाङा बेखौ बेखेवनानै होदों। बेखायनो आं दिनै बुंगोन जे नैबे बोसोरारि जथुम्मायाव माने जि माखासे बाथ्राफोर बिथांमोना सावरायनायनि खाबु होबाय बेनि गेजेरजों जोंनि हारिनि राव थुनलाइ जोंनि हारिनि सिनायथि थामोनथा बेखौ दानायाव बेखौ बानायनायाव मदद होनायजों लोगोसे बेवहाय माने बर' रावनि जि मोनसे गोनांथि बर' रावनि जि मोनसे इम्पर्टेन्स बेखौ लाबोफिननाया जथेस्थ' माने मदद खालामगोन आंनि मोनसे फोथायनाय फैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जि बुंदों बे जोबोद बरायथावना मानोना आथिखाल जोंहा दायो जायगायारि खुंथाय हिसाबै बिटिसि थाबाय आरो बिटिसिनि गाहाय हिसाबै श्री हाग्रामा महिलारि बिथां थाबाय बेखायनो गासैबो जेंना जेंगोनाखौ जों बिथांजोंबो जों सावरायनांगोन आरो बिथांनोबो मिथिहोनांगोन। जोङो दिल्लीयाव नंगौ जोङो धरना हैदोंबा जोङो नेसनेल सेमिनार खालामदों जाहाथे दिल्लीया थाबैनो माने बेखौ मिथियो आरो बे जेनोखि जोंनि जि माखासे दाबिनायनि माखासे आयदाफोर बियो जुदि मावफुंजायोब्ला थोंजोङै बेवहाय आथिखालनि जेनोखि बिटिसि बा बिटिआर बेवहायसो मुलाम्फा बेवहाय जेबो माने आलादा रोखोमनि साननांगौ बाथ्रा गैया मानोना बेवहाय थाफादों आरो जुदि बे सावरायनायाव जुदि लाफायोब्ला बर' थुनलाइ आफादाबो थाफागोन मानोना जोंनि मावनाया मालाबाबो जोबनानै फैया जोंनि हारिनि राव थुनलाइ जोंनि जेंना जेंसिया मालाबाबो जोबनानै फैया जों मालाबा दिल्लीनि मिथिहोनांगोन मालाबा जोङो दिसपुरनि मिथिहोनांगोन मानोना जेंनाफ्रा अराय सम गोदान गोदान फैबाय थायो बेखायनो बर' थुनलाइ आफादाबो जोङो साखाफारा जेब्लानो जोंखौ लाफायो जों बाहागो लाफागोन आरो लाफायाबाबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय हारिनि जेंना जेंनानि फारसे बर' थुनलाइ आफादाबो सिमा नोजोरजों दावसिन नोजोरजों जों नोजोर होबाय। हाग्रामा महिलारि सारा जि सालायदों बिथाङा सालायदों जोंहा बिथांनि सालायनायाव बुंनांगौ गैया मानोना बियो मोनसे पलिटिकेल मेटार जाहैबाय जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जोङो बिथांमोनखौ जेब्ला जोङो मदद खालामनो गोनां जायो जेब्ला जोंनो मदद नांगौ जों मदद खालामगोन खिन्थु बिथांमोननि सायावसो जोंनि बांसिन सोनारो सरकार हिसाबै बेखायनो जों बिथांमोननि खुंनायनि बेलायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया।